जों दिनै पाटनि आमसायाव लाइकिनो साखामियानो खोनाबाय मा फैलायगा बर' खरमैनो नुखुं चलियांगै दंखा जों जाला खुला जायै साखामियां लायै आवन बागै जों दिनै बुराखा ब्लेस कमिटि निगै दिनै जिरानिया कनस्टिट्युन्सि मान्दाय ब्लक बाय खबजाक दिनै बुराखा इउथ ट्रिप्रामथा रक जों आबनो खोनाबाय दिनै बुबाग्रानि थानसानि थानसानि सामुना हामजागै थानसानि मारिना हामजागै जों दिनै बुराखा इउथ ट्रिप्रामथा रक थानसा खायै खाबाक्सा यागबाक्सा खायै जों दिनै बुकुनो चुबानानै फालेगा हाजो हायके जों दिनै बुकुनि फुक्रिसिं कासे कानि कखनायनो यंनि पन्चायत हिंखा न पन्चायत ताम खबजाक खुरुमपुर पन्चायत ना हिंखाय ब्लक हिंखाय मान्दाय हिंखाय गामि हिंखाय रामदयाल गामि ना हाजो हिंखाय जों बरगनो जों बुबाग्रानि थानसानि मारिथाय थानसानि फान जे बुबाग्रा जोंनो तुइ तुलै दंसा बुबाग्रा कथां दंसा बुबाग्रानि फान दंसा जों हायकेनो चुबाय थानाय जों जे दिनै सागो फानथंसा जों लजि जे फानमानसा जों चुबालायनाय हाजो हायके जों चिनर जों दिनै चिनियाव बुराखै ब्लेस कमिटि निगै जों पुइला रेगा बिल मानमानि जों पुइला ट्रिप्रामथा एडिसि सरकारा आसुकमानि जागला जों ट्रिप्रामथा रेगा खायै बिल माने जों जना खबजा खंनै खायै जों थुमलायै आखलायै जों जायाकारे जों बरगना चुबानानै बागै फायका ओंखाय जों नरक अमबाय तो नंनि परिबार चलिसुगै थांमाया हायफाना जों बसकां साल लगा तै जों नरक चुबानानै बागै चाइटंनाय ताय जों गोबांमा बरकनो ताय गोबांमा लुकरंना नरनाय बागै नरक काहाम करिं तंथन नरक सुस्थ तंथन जों आबो इसोरनि थानाय सरि सानाय ताय गोबांमा लुकरंना जों कसारनाय नरक काहाम करिं तंनानै बागै ओंखाय यंगरनो कासा को खिनानै मोसो जों तो दिनै जे बुबाग्रानि फानबाय बुबाग्रानि थानसानि मारिबाय बुबाग्रानो हामजाकमानि बागै बुबाग्रा न जों बलायखिनो खाबेखौ हामजागोन आबोनि बागै जों दिनै थानसानि मारिना हामजागोन नरक चुबाना फाजा नरक बुबाग्रानो ताम कसारना मोसो बुबाग्रानो हा गाहाम नंगौ ताम बागै बसकां सालगा बुबाग्रानो नरक हामजागै थांसुनाय दा हामजागै बेलेकन हामबाय yang yang operation khajak operation khajana bagai bono bisi जों कग्रब सुंलिया हायफाने बिनि सिनि मरो मांखा